Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि डिडि प्रडाक्शनाव नोंथांमोन बयखौबो आङो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहानाव सासे फंबाय इउटुबार फैनो नागिरदों आरो बे फंबायखौ सोर आं सिनाय मोना, बेबो आंखौ सिनाया। आंनि सासे बिबोनांनि थ्रुयैनो बियो फैनो नागिरदों आरो ओमफ्राय मा जाहोननि थाखाय फैनो नागिरदों आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाथ'ला दायो। भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोना नुलांखागोन। ओमफ्राय बे बिबोनाङा आंनो हथारै फन खालामनानै खोन्थाहरदों आरो बाजै नोंसोरनाव बिदि सासे इउटुबार थांनो नागिरदों ब्लग खालामनो होननानै। ओमफ्राय औ फै होननानै आं बुंबाय आरोना। ओमफ्राय दा दसे उनाव बिसोर मोनफैसिगोन, आं नेनानै दङ बिसोरखौ फैगोन होननायखाय। आरो फैदो ओंखारनायखौ बोरै फैनाङा होननानै बुंनो नङा होमबा। ओमफ्राय सोरबाफोर फैबाथ' आं बिराद मोजां मोनखायो, मानो होनबा मानसिनि न'आव मानसि फैयाबा सोर फैनो नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय आंनि ब्लगखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना। सोर इउटुबार नोंथांमोना सिनायखायोबो जानो हानाय, खिन्थु आं सिनाय मोनामोन आरोना। आरो जाय नोंथांमोना गोदानै आंनि चेनेलाव हाबसनफैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरो जेसे हायो शेयार खालामना होदो लोगोफोर। नोंथांमोननि अननायजोंसो नोंथांमोननि सापर्टजोंसो आङो गोदान भिडिअ लाना फैबाय थानो हागोन आरोना लोगोफोर। स' बिदिब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों सोर फंबाय इउटुबार बेखौ नोंसोरो नेनानै थादो दे लोगोफोर। स' लोगोफोर मोनसे खोथा, आं दाख्लैनो इन्ट्र' भिडिअखौ होना दोनदोंमोन आरोना। ओमफ्राय दाख्लै जोंना आलासिया फैयासै आरो जाय फंबाय इउटुबार बियो फैगोन होनदोंमोन। ओमफ्राय दाख्लै मोनफैयासै, एसे उसुबिदाबो जाबाय खोमा। ओमफ्राय बे दिनाखालिथ' फर्थनि टाइम मोनबोना। ओमफ्राय नै दिनैनो आरो हथात फैनो ओंखारबाय आरो ओंखायनो फैनो ओंखारनायखाय आङो फै होननानै बुंहरबाय। ओमफ्राय दा आङो बिसोरखौ नेनानै दोङो आरो। ओमफ्राय आंना हासबेन्डआबो न'आव गैयामोन, बेबो दासो मोनफैदों। हासबेन्डआ मोनफैबा आङो फन खालामनानै खोन्थाहरगोन होनदोंमोन। ओमफ्राय नै आं दाबो फन खालामाखै। ओमफ्राय फन खालामनानै खोन्थाहरनोसै, फैयोबालाय फैथोंसै। नोंथांमोना नुगोन दायो भिडिअनि गेजेरजों, नेनानै था।
डाइरेक्ट गायहै जाखासिगोन गायबा फैबानो जाबाय नैबे औ ला नोंसोर होखायो ना ग्राइन्डाराव होनांगोन माबायदि जानानै दं बे आं नायाखैनो एम्फौ जानानै दं नै होबाय थायासैना जोथोनानो लायाखै फोराननानै नै बेनोसै आरो मेनना सायाव माबा दङ एसे यावदो दा यावनानै ओमफ्राय बे ओरै खालामबानो गुस्लाया गजोबगोन आरो माने बादाम बायदि औ यावब्रोदो दा औ चक्लेट बानायबा ओमफ्राय गुस्लाया गबाय नै बे जाखाबाय आरो डाइरेक्ट बेखौ ग्राइन्डाराव होदो पाउडार जासिगोन दे मालाबा फैबाव दे मोजाङै दै मालाबा फै अ थि मा होनो आंना थिदि प्रडाक्टस नै आब'खौबो बिफांनि बागैबो नुनो हागोन नोंथांमोनहा सोलोंनो हागोन आब'निफ्रायनो आब'खौ हाजासे सापर्ट होबानो जाबाय जेरै दैसा खम जायो आंनाबो बिदिनो जानानै दं आं बांद्राय एक्टिभ थायाना उनाव लिंहरबावगोन दे फुलि बानायबा खेबफैनो हाबावगोन औ फुलि बानायबा आरामसे भिडिअ खालामफैनो हाबावगोन दे नै फंबायमोना थांसिगोन दायो दे फंबाय दे आरो एसे उनावबा आंबो एक्सपिरियेन्सआ बारा जाबाय दे फै ओरै फै खना खनला थांनांला दे ओरै फै ओइ फंबायमोना मा होनो गोसो दाना गाइस जोंनाव फंबायमोन फैनाया थांबाय आरो ओमफ्राय जोंनाव फैनायनि जाहोनानो जाहैबाय नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुखाबाय जानो हागौ जोंनाव फंबायमोना चक्लेट बिफांखौ नायनो फैदों आरो बिराद एक्साइटेड मोननो बियो नायनो थाखाय बिराद सार्च खालामलाबायोमोन आरो ओमफ्राय मोननो थाङाखैमोननो बे फंबाया ओमफ्राय नै जोंनाव दिनै फैनानै मोनबाय आरो जोंनाव दाख्लै सासे बिबोनां जानाय बे फैदोंमोन बिनि थ्रुयैनो नुबाय आरो बियो स्टेटासाव ओमफ्राय नुनानै जा फैनो लुगैबाय ओमफ्राय दाख्लैथ' फैनो हायासै नालाय ओमफ्राय दिनै फैबाय आंबो जा मोजां मोनबाय फैनायनि थाखाय दायो चक्लेट फिथाइया माबायदि ओमफ्राय जानायाबो माबायदि जागोन बेखौ बिराद नायनो गोसोथारमोन आरोना बे ओमफ्राय दिनै जानायबायबो फिथाइखौबो नुबाय बिफांखौबो नुबाय ओमफ्राय बिनि गोसोआ बिराद मोजां मोनलांबाय होननानै बुंदों आरोना ओमफ्राय ओरैबादि फ्रि ना ओरैबादि मोजां फ्रि रायलायो ओमफ्राय आंबो बिराद मोजां मोनदों बेबायदिनो फ्रि जानांगौ रायलायनाय मानायाव ओंखायनो आंबो ओरैबादि गोसोआ गोजोनखादों आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो सिनायखायो जानो हागौ आगैनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोननो जुदि बे चक्लेट बिफांनि फुलि नांगौब्ला कन्टेक्ट नाम्बारखौ जों होना होगोन आरोना ओमफ्राय आगैयाबो होना होगोन आगैनि चेनेलाव थांना नायबानो जाबाय बेबो जोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होगोन होनदों बेनिफ्रायनो कन्टेक्टखौ लानानै जोंनाव फन खालामबानो नोंसोरो जोंनाव कक'आ बिफांनि फुलिखौ मोनगोन आरोना ओमफ्राय जोंनाव कन्टेक्ट खालामनानै मोजाङै रायज्लायहरनो हागोन होमबानो नोंथांमोना मोननो हागोन आरो स' बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला आङो दोनथ'नोसै आरोना ओंखामबो जायाखै ओंखाम जानानै लानोसै बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनलायगोन बाय बाय लोगोफोर टाटा ना मा टाटा दे आंना फिसाजोन टाटा होनना बुंबाय आरोना थेंक इउ स' माच आगै नों जोंनाव फैनायनि थाखाय जों इनभाइट खालामाखैबाबो नोंथाङा सासे बिबोनांनि थ्रुयैनो मोनफैनायनि थाखाय ओरैबायदि गोजोनबाय थेंक इउ स' माच आरो खनसेबाव आगै